खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 जुन बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मावनो लानाय खामानिफोरा जाफुंगोन, गोसोनि साननाया जै जागोन, मोजां सान। बृष राशि। नोंथांनि जाफुंसारनाया बिमानि मोखाङाव खुसि लाबोगोन, नखराव अनज्लायनाया बांगोन। मिथुन राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामनानै थानाय मिजिंआ फैमाल जागोन, गोबां दुखु दाहा सहायनांगोन। कर्क राशि। बेफार फालांगि खालामोब्ला खहा जानो हागौ, रांखावरि बिथिङाव लोरबां जागोन। सिंह राशि। गोजौ सोलोंथाइ लानानै बयजोंबो सिनायजागोन, समाजाव नोंथांनि मान सन्माना बांनायनिफ्राय बांलांगोन। कन्या राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन। तुला राशि। इयुनखौ सानहरनानै नोंथाङा गोबां जिंगासिगोन, गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। वृश्चिक राशि। समाजाव नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, खामानिखौ लानानै मुखुब जागोन। धनु राशि। गोसोनि साननाया मोगथां महर मोनगोन, मोखाङाव खुसि फैगोन, गोथार सान। मकर राशि। गोनांथार हाबा मावनो थाखाय नोंथाङा सोरनावबा दाहार लानांनो हागौ, दुखु दाहानि सान जागोन। कुम्भ राशि। नोंथाङा दाबसे जायगायाव थांनानै दिदोमै थाहैनो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। मीन राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना नोंथाङा सोरजोंबा अपमान खालामजानो हागौ, उनदाहा जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9107589667 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।